मिनिस्टारानो कर'ना पजिटिभ मोनलायबाय दायो हादर नाङैनो कर'ना भाइरास गोसारसिगोनलाय नामा बिपिएफआ बोरै देरहानांगौ बिपिएफआ थांनाय सरखार गावसिनि सरखार थानायाव देरहायाखै आरो दा देरहाबावो नङा बिसोर गैला दा ओरैनो मिडियायाव नोंथांमोना थिखांबाय थानायखायसो बिपिएफआ दङ नङाबा बिपिएफआ ओरैनो बिराद दुरबलसै दा गैला गामि गामि बिपिएफनि मानसिखौ नों नागिरबाबो मोननोनो थांनो नागिरला नैबे भिडिअखौ सावरायनाय ब्लग टाइप बायदि लाबोनो नागिरदों आङो जिबनाव गुबुन पार्टिया देरहाया एबारबो इउपिपिएल पार्टियानो देरहानांगौ नोंथांमोना सोर साबैसेया मतामत दं ओमफ्राय आं सोरखौ सापर्ट दायो आरो मानो सापर्ट जानो हागौ आं बेखौ फोरमायगोन आरो नोंथांमोना गावबागाव कमेन्टखौ हो लिडारफोरा नायथों एबार सोरखौ सापर्ट मानो होनब्ला आंहाथ' गोबाङानो जोंनि गेजेराव नुनो मोनो आउट अफ बिटिआरनियाबो बिटिआर सिङाव हाबनानै दावराव खालामफैनाय जोंहा बिटिआर सिङावबो भट होनो मोन्थाय दं आरो दानि जागोनाथ' एमपि इलेक्शनसो नालाय एमपि आरो बिनि उनावहाय बिटिसिनि इएमफोरनि इलेक्शन जागोन आरो बिनि उनाव एमएलएबो इलेक्शन मोनथाम इलेक्शनानो जायो जोंना दा बे खेत्रआव दा मानगोनां राजु नार्जारि सारा बुंदों एबार बेलेग पार्टिया देरहैयो नामा जाम्बा जाम्बा आंथ' थोंगोथों डाइरेक्ट बुङो जै मानगोनां रन्जन दैमारि सारा गयो डाइरेक्ट इउपिपिएलआव आं आसि थुगोन सियरखा बेयो मानो होनब्ला गोजोन गोरोबथानि उनावहाय पिस एकर्ड जायखौ होनो बिनि उनावहाय जायफोर मानगोनां रन्जन सारमोन आरो लोगोसे सेन्ट्रेल जेल दाब दाब डिस्ट्रिक्ट जेलफ्राव जोबजानाय बिसोरो जुदि गजोबोब्ला निसय जों एप्रिसिएट खालामनांगोन इउपिपिएल सरकारखौ नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो किसुमान आंखौ गाज्रि मोननो हागौ रुलिं पार्टियाव थानायफ्रा दुखु गोनां बाथ्राया बेसो हारिनि खोथा बुङै बुङै मावदों मावाखै आं बेखौबो बुंनो थाङा नाथाय खोथाया जाहैबाय गाव बाख्नायनायनिफ्राय गुबुना बाख्नायनाया साबसिन होननाय खोथा दं नालाय इसिबां दुग्गास्लायस्लाय थांनाय बारनिखौबो गोसोखांहरफिनोब्ला जेने थेनेसो आलायन्स गभर्नमेन्ट बिजेपिया लोगो हमदेरनायखायसो सरकार दानो हाबाय दा देदला बेजोंनो डायलग मारिनो हायो नङाबा देरहाथावथाव देरहानो थांगासिनो दंमोन सोरमोन मोननैल' नांसिगौमोन सरकारा हारसिं दाखायोमोन दा बावहाय मोननैजों गोरोबलायनानै सरकार दायोबा मा जायोमोन बर'आ नंगौना नङा बार बुंबोगासिनो दं जोङो दा मोननैजों सरकार दायैनि जाहोनावनो आं प्रमद बर' सारखौबो बा बिनि दैदेननाय रुलिं गभर्नमेन्टनि टिमखौबो दाय होनो थाङा नाथाय मोननैजों बर' सरकार दायैनि थाखायनो दायो मा जानांगासिनो दङ मावनो सानब्लाबो बेसाराफोर किसुमानखौ मावनो हाया खुगाबो सिनो हाया बिसोरो हेमन्त बिश्व शर्मा सारनि मोखाङाव खुगा सिनो थांबानो माबा माबि डाइभार्ट खालामनानै हरजायो जानांगौ मानो होनब्ला आलायन्स गभर्नमेन्ट लोगो नांनानै दानांनाय उफाय गैया गाबोन नोंखौ हगारनानै बैखौ लागोन जों बिपिएफखौ गाबोन नोंखौ हगारनो नङाबा जों बैसोरखौ लागोन सरकार दागोन जों होनबानो सिरि फैनांगौ जायो दां बिसोरो जायनि थाखाय मावनो सानबाबो बेसाराफोर मावनोनो हाला बेबायदि थ' जायनि थाखाय दा साननो गोनां जानानै फैदों जुदि दा गोबाङा बुङोना नों इउपिपिएलआव होआबा बिपिएफआव होखागोन जुदि जाथाराबा मोननैयावबो होनाय नङा मानो होनब्ला मिलायनायथ' गैखाला जोंनि गेजेराव दा आं उमुक मावदों देखायनोल'सो गाव गावखौ मोजां देखायनो नाजानाय जागासिनो दङ जेसेबांखि होस्रिख्रावफायो माने किसुमाना जाय एसे एनै पार्टिजों थाफानानै माने लाबालाबनि थाखाय दा निउसफोरखौ नायोबा जोंनाव इसिखिनि हाबफैबाय बेफोरबायदि कम्पिटिसनल' नाथाय बै मोनसे मेन्टेलिटिया गैया जे बै ना गोरान जाग्राफोरजों बिसोरजोंनो जों गाइखेर लोंग्राफोरजों फिदिं जागासिनो गावजों गाव मिलायैनि जाउनाव बर'जों बर' दुश्मन जागासिनो दं किसुमाना जोंहा बहुद माइनास जालागासिनो दं रानबाय जोंखौ जायखौ होनो राननानै सासन खालामनाय डिभाइड एन्ड रुल गावजों गाव मिलायला जोङो सोरबा मोजां बुङोब्लाबो बे मोजां बुंनाय बाथ्राया जोंनि गेजेराव गोसारला सोरबाफोर पजिटिभ बुङोब्लाबो मोजां बुङोब्लाबो बेखौ गादबनोसो नाजाबावसिगोन नों मा बुंदोंब्रा रायजो राजाफोरनि गेजेराव मा क्रिएट खालामनो नागिरदों नाथाय सैथोआ बेनो जेब्लासिम जोंनि गेजेराव गावजों गाव मिलायनाया गैला जेबो जानाय नंला
बेखायनो एबारनि फैगौ लकसभायावहाय आं बेलेगनि जायगाखौ बुङा उदालगुरि माबा माबिखौ क'क्राझारनियावबो आं गर्जन सारखौसो सापर्ट गर्जन मुसाहारि सारखौ सेन्ट्रेलाव सरकार फै दा फै आं मिथिया खिन्थु गोदान नांसिगौ जोंनो बिसिबांथ सोलायनाय नांसिगौ लिडारफ्रा गावजों गाव बुंनाय बायदि जोंनो सोलायनाय नांसिगौ थ' जों पाब्लिकआबो मोनफा मोनफा पावार दंसै जोंहा नैबे दं जोंनाव मोनसे इलेक्शन टाइमबा जोंखौ लिडारफ्रा खुलुमनांगौ जायो पाब्लिकखौ रायजो राजाखौ जेब्ला इलेक्शन थांखाङो रावखौबो सिनाया सोरबा थाइसे थाइनै मोनगोन साफा सानैया नाथाय गोबाङानो मोना खुद्रियोबा ओमफ्राय दाय गोनांसो जायो नों उमुक पार्टिनिसो नाम मोनबावसिगोन नंगौना नङा दिनैसिम मा मोनबोदों थ' बेखायनो एना एनि लालायालासे एबारनि इलेक्शनाव नोंथांमोनाबो सोर सोरखौ सापर्ट होगोन अन्नानै कमेन्ट होलाय आरो नैबेबो सैथोखा जुदि मानगोनां रन्जन सारमोन आरो बिथांजों जोबजानाय गुबुन एनडिएफबिनि हान्जानि गासैबो गयोब्ला खिन्थु आं डाइरेक्ट इउपिपिएलआ सफैयोब्ला आं इउपिपिएल गभर्नमेन्टखौ फुल सापर्ट होगोन गोसो गोरबोनिफ्राय दा डिभाइड एन्ड रुल खालामजागासिनो दङ गोबाङा पात्ता मोनाखै थ' बे खेत्रआव नोंथांमोना मा बुंनो सानो लिडारफ्रा कमेन्ट नायखुमायो अन्नानै कमेन्ट होलाय बुंनायफ्रा गाज्रि जादोंबा अन्नानै आंखौ बुंलांनो हागोन रायलांनो हागोन खिन्थु आं गोसो गोरबोजों दिनै स्रा बुंबाय आरोना एना एनि बिपिएफ इउपिपिएल दावराव जालायबाय थायोब्ला सोर मोजां मोनबावनो रायजो राजाया बिसोरखौ ओरै प्लानाथ' बेनोखा ना खायफाना बिपिएफ इउपिपिएल जालायबाय थानानै ओरैथ' सरकारा जायनो दायो गोजौआवहाय दा सोर दङ बिबार बारगासिनो बिपिएफ फैबाबो जों थाखागोन इउपिपिएल फैबाबो जों थागोन बेफोरबायदिसो जागासिनो दं खोथाया बेखायनो नोंथांमोना सोरखौ डिसाइड खालामगोन दा नोंथांमोना कंग्रेसखौनो सायख'मारगोन नामा एबाराव थ' बेखौहाय नोंथांमोना डिसाइड खालामदो क'क्राझार एरियायावबा हले दावराव दावसि जालायबाय थायोब्ला दा इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन किसुमान खेत्रआव जों नुहुरदों केन्डिडेटनि थाखायनो जेननांनो हागौ नामा खायफा मोजां मोनोमोनब्लाबो केन्डिडेटनि थाखायनो बेखायनो मानगोनां गर्जन मुसाहारि सार जाय रोंगौथिबो दं टेलेन्टेड सासे प्रिन्सिपाल स्कुलनि दा बिथांबायदि रोंगौथि गोनांखौ सेलेक्ट खालामोब्ला निसय जोंहा गाज्रि जानाय नङा नामा होननानै आं सानदों बे आंनि साननाय नोंथांमोना अननानै कमेन्ट होनो हागोन मानो होनब्ला बिसोरो खोनासंगोन दावराव दावसिखौ मिलायनो हायाबा बर'जों बर' गोदान नांसि जोबनायावहाय फोरमायलांनो बावदोंसो आं इलेक्शन खाथिबा मानो कर'ना फैबाय थायो आं आसुरित मोनसे बे आंनि साननायसो आंनि कनफिउजन जोंहा राजस्थाननि सिएमआ माबा जाजेनबायनो कभिड पजिटिभ इलेक्शन खाथिबा बेलेग स्टेटफोरावबाबो मानो कर'ना फैयो नोंथांमोन रायजो राजाफ्रा एसे कमेन्ट होलाय जों बर'फ्रा इउनिटि जानांसिगोन मा खालामबा मोजां जागोन लिडारफ्राथ' मिलायनो रोंखाला सायावल' गोदै हारि बर' हारि होननानै बर' हारिनि नाम लायै बुहुदानो गावबा गाव पार्सनेल बेनिफिटखौ नायगासिनो अब्ला मा बुंगोन नोंथांमोना बुंलाय